राजनिति आरो भट बेथ' राष्ट्रजिबिनि मोनसे केन्द्र बिन्दु जानानै थाबाय। बे हिसाबै दिनै 2 पेजनि 2 खोलोबनि जा भटआ दिनै जागासिनो दङ। जोंहा जाबांगा बोथोर एलपि स्कुलाव खोब मोजाङै माने जादों भटआ। दा जों साबायखर होदों। जोंहा जेबो बेयाव बुंनांगौ गैया। आरो जोंहा मोनसेल' खोथा बेनो जोंनि जिथुनाखि बिजेपि आरो इउपिपिएल एजिपिजों जथाय जे सायख'जानाय मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा देरहागासिनो दङ। दा ओंखायनो रायजो राजा बयखौबो आं खावलायदों आरो आं आसा खालामो देरहागोना सियर। ओमफ्राय गासै रायजो राजानि भटआनो मोनसे भटआनो जेनेबा भट बेसेन दङ। जाहाथे बे बेसेन गोसा भटआ होखांनायनि उनावबो जाहाथे खामानियाव फैयो आं बिसोरखौ आखा खालामो। आरो मोनसे खोथायाथ' माने 100% सियर माने देरहागोनासो सियर जोंहा हारिगोना माने सियर नङा। खारन बिपिएफआथ' हारिगोनासो 100% माने 100% आरो हारिगोनासो माने जोंनिया देरहागोना 100% सियर। आरो बिथांनि बिजाथियानो माने खुरुना बिथाङाथ' दिनै थैबाय नङा होमबा? बा थैबाय हिसाबै बिजाथियानो गैलाबा भटखौ मानो होनो? बेखायनो ज' फैदो जा जथायै जि मोनसे पानेरि समष्टि 64 नं पानेरि समष्टि जि बिजाथि बिथां मानगोनां बिस्वजित दैमारि सारा माने खोब जोंनि बिजेपि आरो इउपिपिएल एजिपिजों माने सायख'जानाय खोब मोजां सासे बिजाथि। आरो लोगोसे बिथाङा दिल्लीयाव राज्यसभानि एमपि मोनबो। बिथाङा रायजो राजाखौ सिबिनो थाखाय दिनै पानेरि समष्टियाव फैनानै बिथाङा खोब मोजाङै माने बिजाथिखौ मोननो हादों, टिकेटखौ मोननो हादों। जा थिगानो दङ दायो मोजां साबायखर। आरो मोनसे खावलायबावनाय जोंनि नैबे 64 नं पानेरि समष्टिनि जेसेबांखिनि माने रायजो राजाफोर दङ आं बयखौबो खावलायो जायखिजाया सुबुङानो जाहाथे न' थायाबालानो गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय नोंथाङाबो सासे भारतनि नागरिक बे हिसाबै जाहाथे नोंथांमोना बयबो अनलायनानै फैयो लोब फैनानै जाहाथे भटखौ होफैयो आं बेखौनो रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जाबाय। आरो आसा खालामो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ भट सेन्टारफोराव थांनानै जाहाथे होयो आरो मेहेर गोनां खालामो आरो सासे एज ए नागरिक जाहाथे बेखौ फल' खालामो। गोजोन्थों। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बड'लेण्ड इन्स्टिटिउट अफ रुराल डेभेलपमेन्ट लुफुंनो थाखाय मावबिथांखि लानाय जायो। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।